सासे उन्दै हौवासा गथ'आ जेब्ला गावहा प्राइम मिनिस्टार जायो माने एग्जामखौ बेन खालामनायनि थांखि लादों। तो माने बे मोनसे ओरैबायदि गोसारगासिनो दङ माने ससियेल मिडियायाव गोबां भाइराल जागासिनो दङ आरो। तो हेल' लोगोफोर, फिन खनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव। तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जोबजासिम नायलांब्ला नोंथांमोना बुजिनो मोनगोन मा टाइपनि जागोन भिडिअआ। नोंथांमोना माने एसे कमेडि फानि टाइपनिबो जागोन बा रियेल टाइपनिबो जागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायब्लासो बुजिनो मोनो। बे उन्दै हौवासा गथ'आ माने स्कुलावथ' माने दाना ओरैबायदि माने हमनो हाला नालाय गथ'फ्रा माने बाग्लायलायनाय मोनो खोमा। दा जोंथ' मिथिला नालाय जोंनि समावथ' बेफोरबायदि एग्जामथ' बारे बारे एग्जामखौथ' जों मोनाखैमोन मोननायलाय। दा मानि थाखाय मा एग्जाम जायो बेखौ आंबो मिथिनो रोंला, बुंनो हाला। तो एग्जामखौथ' खोनाबाय थायो खोनानायालाय, बिराद एग्जाम खोनायो आरो जों लागोनि जेसेबांखिनि गथ'फोर दङ माने दिनैबा थांगोन एग्जाम दङ, परिखा दङ, मा टेलेन्ट परिखा मा अनेक माने बिदिनो परिखा गोबां परिखानि माने बिदिनो माबा खौरां मोनबाय थायो आरो। तो बेखौ लानानै मोनसे कमेडि टाइपनि तो बे गथ'खौ बिफाया फोरोंदोंमोन खोमा, बेखौ माने जास्ट फानि टाइपनि थाखाय फानिनि थाखाय बेखौ खालामनो होदोंमोन। तो गथ'आ माने सिरियासलि लानानै बे बाथ्राखौ बुंबाय आरोना, गोसोआव माने एकदम दुखु मोननानै बा गोसोआव सिरियासलि माने नार्भास जानानै बे बाथ्राखौ माने गोसो गोरबो सिंनिफ्राय डाइरेक्ट बुंना होस्राबाय आरो। तो एग्जाम होबाय थानांनायनि ओरैबायदि दुखु, नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायब्लासो बुजिगोन आरो। तो नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायदो। दोस्तों, हम बच्चों को भी तो जिंदगी जीनी है ना, हमें भी तो जिंदगी जीनी है ना, लेकिन एग्जाम पे एग्जाम, एग्जाम पे एग्जाम। जब मैं प्रधानमंत्री बनूंगा ना, एग्जाम को बैन कर दूंगा। यू आर अंडरस्टैंड? क्या बोला भाई? मैंने कहा था एक्टिंग करनी है। तुम सीरियस क्यों हो जाते हो एग्जाम का नाम लेते ही? नोंथांमोना भिडिअखौ नुबायानोसै मा होनदों आरो बे बाथ्राया थारैनो माबायदि जामारदों। तो कमेडिब्लाबो बा फानि टाइपनिब्लाबो बे बाथ्राया सैथो बादि जादों ना माने जास्ट फानि टाइपनि थाखायल' बे मोजां जादों, नोंथांमोना बेखौ बिजिरनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर। तो बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। तो लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो लोगोफोर, शेयार खालामब्लानो जाबाय भिडिअखौ।